ओइ नानि, फैदो फैदो, जोंहा मामि लेंहरफिनसै। गथ'नि थाखाय, गथ'नि फिउचारनि थाखाय, भबिसतनि थाखाय फैफिननांगौ। फैफिनगोन मामिया। हेल' गाइस, खुलुमबाय बयखौबो। दिनैनि मोनसे गोदान ब्लगाव नोंसोर गासैबो आंनि गोसो गोरबोजों फिन खेबसेबो बरायहरनाय जाबाय। थाम्बनेल आरो टाइटेल नायनानै नुखायबाय जानो हागौ दिनैनि भिडिअआ मानि सायाव। लोगोफोर, रसमा ब्रह्मनि दासिमबो माने जेबो खबरानो गैया आरो बहा थांना थाहैखो, बहा गोमाखो, बहा मा जामारखो। बिनि फिसाजोआ माने गाबबाय थायो आरो लोगोफोर, सानै सानै, नङा होमबा? निजेनि बिमाया गोमानानै दं, बहा थांखो, बहा मा खोथाया हसिया। बिदि गोमाना थाबा बयबाबो बयनिबो फिसाया माने गाबखागोनखा। दिनै गथ'नि मोदैखौ नुवाखै नामा नोङो रसमा ब्रह्म? दिनै आलाय सिलाय मानो खालामलांखो नों? मानि थाखाय नोङो बिदि गारना थांखो? निजेनि एसे गथ'खौ अन्थाव बाथावना आलाय सिलाय खालामना थांबाय। दिनै गावनि जोनोमगिरि बिमा बिफाखौबो जेबो खबर लाहरा आरो निजेनि गथ' हौवा बिखुनजोफोरखौबो जेबो खबर लाहोआखै। बहा मा जाहैमारखो रावबो मिथियाखैनो आरो जोबोद दुखु नांथाव, नङा होमबा खोथाया? दिनै रसमा ब्रह्म, नोङो फैफिनदो आब'। दिनै गथ'नि मोदैखौ नुवाखैसै नामा? हाजासे लोगोफोर, नोंसोरबो शेयार खालामदो। दिनै रसमा ब्रह्मआ गथ'नि मेगननि मोदैखौ नुनानै फैफिननोबो हागौ, जानो हागौ। दिनै जोबोर आलाय सिलाय हेन, नङा होमबा? बिमा गैयाबा दिनै स्कुलनिफ्राय फैबा, बहाबा गेलेना फैबा बिमाफोरखौसो नागिरफैयो। ओ मा दै गांदो, ओ मा ओंखाम जानि, ओंखाम खुर होननानै गथ'फोरा बबेबा गेलेनो थांबा नागिरफैयो। दिनै बि गथ'आ गेलेना फैबा, बबेबा थांबा नागिरबा सोरखौ मा होननानै गाबज्रिनो मानो, नङा होमबा? जोबोर बोरैबा आंबो दुखु मोननाय हेन मोननाय बिदि दा। फैदो फैदो, जोंहा मामिखौ लेंहरफिनसै। नों लेंहराबा बोरै फैनो? खारनांगौ। फैदो, जोंहा ज' लेंहरफिनसै मामिखौ। मानो गाबबाय थादों बिसिनावनो? दं साबो साला माने गाबनाङाथ'। जोंहा मामिखौ ज' लेंहरफिनसै, फैदो नानि। फैगोनथ' मामिया, फैयो। नों लेंहराबा बोरै फैनांगौ? फैयो फैयो, फैनो नागिरखादोंना। जोंहा ज' लेंहरफिनसै। फै फै। फैदो मा। साला खर सादों, खर सादों, लोमजादों, लोमजानो ओंखारदों। फैदो नानि, फैदो, मामिखौ लेंहरफिनसै जोंहा। नों बिसिनाव गाबबाय थाबा सोर नुनांगौ? मामियाथ' नुनाय नङाना नोंखौ। मामिखौ ज' लेंहरफिनसै जोंहा ना लेंहरला? मामिखौ नांगौ ना नाङा नोंनो? नांफिनगौ? मामिया नों लेंहरबासो फैगोननो। फैयो फैयो, मामिया फैखायोना, फैयो फै। खर' सायो, बांद्राय गाबनाङा, गाबनाङा। दे सिखारलाय, दे सिखारलाय, सिखारलाय, सिखारलाय मा। फुंनिफ्रायनो गाबबाय थागोन आङो। बे सानफ्रोमबो बेखौ। फैफिनगोन मामिया। मानो बेफोरबायदि बर' आइजोफोरा निजेनि गथ' गथाय न'खर गारनानै मानो खारबाय थायो? आंहाबो जोबोद दुखु मोनोहाय, बिदि ओरै मानो थांनांगौ? गथ'नि फारसे अन्नाय दंब्ला, हौवा आरो जोनोमगिरि बिमाफोरखौ अन्नाय दंबा बियो बिनि बिसोरनि मेगननि मोदैखौ नुनानै फैफिनगोन। नाथाय बिनि गोसोआव जुदि जेबो माबायानो दुखु जेबो गैयाबा, साननो हानाय गैयाबा बि फैनाय नङा। नै बाजारनिफ्राय हासबेन्डआ पुदिना बायना लाबोदों, ओमफ्राय नै खोलोम मैगं, थिंखिया बायना लाबोलायबाय। न' खाथियावनो दङ, नाथाय दानिया मोनलाना। ओमफ्राय ना लाबोदों, नै ना खराव जा गिदिरथारखा लोगोफोर, ना पिस। ओमफ्राय न' गाहायावबो अलप होबाय। नै बयलार बेदर लाबोदों आरो लोगोफोर लांबाय नै दालि, अहर दालि, मुगु दालि, मुसुर दालि। कुकारावनो होनानैसो अहर दालिया मोननो नागिरोना, सारायाव डाइरेक्ट कुकाराव सामब्राम। बिलाइखौसो होनो बावगारदों। संनाय खावनायनि लाहार फाहार, बेनिखायनो लाहार फाहार खालामखायो। बयलार आलु, आलु मोनसेयाव जादों खोबनो माबायानो गैया। थिय' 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 लादो औवा गाजा, औवा आसारदो ना गोदौगासिनो। ओमफ्राय दालिबो संबाय ओमफ्राय नै आरो फुंनि भाजा आरो। संख्रि नाङाखैनो, हालदै होनांगौ। आइ हाबाब, मबाइलानो जा गरम जासिनो दं आंना। हि भगबान, दे मानि माबा नाखौबो होना होबाय बेयाव। नै गोरान जाग्राबो दं नालाय गरनै दोनबाय, ओमफ्राय ना खर'बो दोनबाय बेयाव, होनाय होदिया गरनैसो आरो। गोदौबाय, मबाइलानो माबा हाव हाव गरम जाजोबदों माबा सिङाव दोननानै। गोदौगासिनो, खेब खेब बानायबाय। दालियाबो जासिगोन, दालियाबो जासिगोन। गुदुंथार जादों मबाइला आंना। दा बेखौसो थाबनो होदो जोंख्लाबनाय। ओमफ्राय नै खान्थालानो मोनफैलायबाय जोंहा बाहागिनिफ्राय मैया हरदो गावस्रानो। नै दा बार हाबनाया गोखा जालायगोन। खान्थालानो मोनफैगासिनो, बेसेबा खान्थाल जागासिनो जोंहा लोगोफोर। बोथोर।